धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद जथाय थांनाय मैयानि सानाव मटर साइकेल हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जायो। बड'फा गोजोरथायारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै मटर साइकेल हानजा सुरनाय हाबाफारि लादों। आरो बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ जनाय दखरानि सिङाव थानाय हातिजान गुदि फरायसालिनिफ्राय जागायनानै जोबथारनायाव 2 नं लादांगुरि दानसोरां गेजेर फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव रायजो राजाफोरजों थोंजोङै सावरायलायो। हाबाफारिखौ जागायो जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि चन्द्रकान्त बसुमतारी बिथाङा। बे रेलियावनो जागायनाय बिबुंथिखौ लाखियो दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बड'सा ब्रह्म बिथाङा। बे रेलि हाबाफारियाव धेमाजि जिल्ला एबसुनि बोसोनगिरि सुरजित नार्जारी, बोसोनगिरि लकेन बसुमतारी, जनाय दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि लहित गोरा बसुमतारी, नेहाथारि अशक बसुमतारी आरो जनाय हालामनि गोबां बर' गामिनिफ्राय गोबां बर' सुबुंफोरजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै दुलाराय बर' फरायसा आफादनिनो थाखानाय मोनसे मावथांखि बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बड'फा गोजोरथायारि सोलायनायनि मावथांखि बेखौ बिथा खालामनानै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जनाय हालामाव थानाय बर' गामिफोराव बाइक हानजा सुरनाय बे हाबाफारिखौ लादों आरो बे जनायाव जागायजेनबाय। धेमाजि जिल्ला हिसाबै जनायाव जागायनानै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो दखरायाव धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लागोन होननानै बिथांमोना थांखि लादों। दा बेवहाय बाइक हानजा सुरनायनि गुबै थांखिया बेनो दे जोंनि बर' समाजाव एबा बर'नि जि गामिफ्राव आरो बर' ओनसोलफ्राव गले गले जाफ्लेबाय थानाय समाजनि जि थासारि बे थासारिखौ नोजोर बोनानै सुस्रांनांगौनि थाखाय जोङो बाइक रेलि लानाय जादों। दा बेवहाय जोङो मेन गुबै थांखिया जाहैबाय दिनै जोङो जोंनि जाखांफुबाय थानाय लाइमोनफोरखौ जों नुबाय थादों ससियेल मिडिया फेसबुक टुइटार बायदि बायदि आरो गामि ओनसोल टाउनाव बायदिसिना जाथाय जाफ्लेनाय जे बेनो जाहैबाय ड्राग्स जानानै बिजि थुनानै आरो भां खानि बायदिसिना बायदि रोखोमनि फेग्रा मुवा जानानै गावनि जिउखौ नस्थ' खालामनानै लानाय जों बेखौ नुबोबाय थादों। दा गावनि जिउजों लोगोसे न'खरनि थाखा फैसा धन सम्पति नस्थ' जालांबाय, गावनि फरायनायाबो नस्थ' जालांदों। दा बेफोरखौ जोङो बन्द' खालामनो थाखाय जाखांफुबाय थानाय लाइमोनफोर आरो जोंनि दिथागिरि बिथांमोनखौ जों रायजोफोरखौ खावलायदों दिनै नैबे बाइक हानजा सुरनायनि गेजेरजों। आरो गुबुन मोनसेया जाहैबाय नैबे ओनसोलाव लाइमोन जि जाखांबाय थानाय जोंनि फंबाय बिनानावमोन जाय बैसो जास्लाबालासिनो हाबा जानाय जों बेखौबो नुदों। दिनै बेनिखायनो जोङो बिथांमोनखौबो लोगो हमदों, रायजोफोरजों लोगो हमनानै सावरायदों जे जोङो जेरैखि जाया बर' समाजनिफ्राय जों बर' समाजखौ नोरजिया जानायनिफ्राय रैखा खालामनोब्ला नैबे उन्दै बैसोआव हाबा जानायखौबो जों होबथानांगोन। आरो गामिखौ जों खावलायबोदों दिनै नैबे बाइक हानजा सुरनायनि गेजेरजों जे गामिया मोनसे उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानो थाखाय मोनसे गोख्रों थांखि लानायनि गेजेरजों जोङो बुजाय आजाय दोननायनि बेब'स्थाखौ खालामनांगौ बेखौ जोङो गामिजों सावरायबोनाय जाहैदों। आरो गुबुन मोनसेया जाहैबाय दिनै जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्रा जोंनि ओनसोलाव धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गुबुन दखराफ्राव गोबां दङ। दा माखासेया खुनुरुखुमै सोलिदों, माखासेया थैहां थैहां अबस्था। दा बैफोरखौ जोङो माखासेखौ नोजोर बोनानै आरो सेलेक्ट खालामनानै जोङो हाबबोदों, सावरायदों, फोरोंगिरिफोरजों रायजोफोरजों सावरायदों। दा बेवहाय नै बाइक हानजा सुरनायनि गेजेरजोंबो जों बे फरायसालिफोरखौ नोजोर बोनानै जे बुंबोदों दि जोंनि बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिथारनांगोन आरो जोंनि गामियाव थानाय LP स्कुल प्राइभेट भेन्सार जा बा सरकारि जा बेखौ फोथांनानै लाखिनांगौआ जों बयनिबो बिबान, दैदेनगिरिफोरनि बिबान आरो रायजोनि जोंनि बर' हिसाबै बर'नि बिबान। दा बे खोथाखौ जोङो रायजोफोरनो मेसेजखौ होदों। दा बेनि थाखाय गासै रायजो राजाफोरा जोंनो गोबां खोथा होदों जे फैबाय थानाय समाव गाव गावनि गथ'फोरखौ बर' बिजोङाव फोरोंनानै जे मानसि दानायनि खोथा सिन्था सरसा खालामनाय बे खोथाखौ बिथांमोना जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बाइक हानजा सुरनाय बे हानजा सुरनायनि गेजेरजों बिथांमोना जोंनो मेसेज होदों। बे गोबां गोबावनि जि समस्या जेंना बियो जोंनि धेमाजि ओनसोलावहाय
स्पेसियेलि बुंनो गोनां जाहैबाय सिमेन्ट सापरि सतीश बसुमतारी हायार सेकेन्डारि स्कुलाव 7 जन गुबुन बर' राव रोङै रायज्लायनो रोङै फरायनो रोङै बिथांमोना दिनैसिम हायार सेकेन्डारि सतीश बसुमतारी हायार सेकेन्डारियाव साख्रि मावनानै दंफैयो। बिथांमोना माबायदि फोरोंदों माबायदि क्लास खालामदों जों मिथिया, खिन्थु जोङो सिगां समावहाय दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे खोथाखौ बुंबोबाय थादोंमोन जे जों बिथांमोनखौ जयेन जानाय समाव जयेन जाहोनो मोना। दा बेवहाय बिथांमोना स्कुल कमिटिजों रायज्लायदोंना सोरजों रायज्लायदों जयेन जानानै दिनै माबायदि सोलोंथाइ लादों बेखौ जों दासिमबो बुजिनो मोनाखै। दा बेवहाय बुंनो गोनाङा बेनो, जों जेरैखि जाया बेखौ आसाम सरकारजोंबो सावरायदों जे जाय बिथांमोनहा बर' फंसेबो बुंनो रोङा, बर' फंसे मोनसेबो खोथा लिरनो रोङा, भाषा बुंनो रोङै, दा बिथांमोनखौ ट्रेन्सफार खालामनानै जोंनि बर' बिजोंनि फोरोंगिरि बिथांमोनखौ जोंनो नांगौ आरो बिथांमोनखौ जोङो थिसन हरनांगौ होननानै जों आसाम सरकारसिम डक्टर दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखि हिसाबै बिनि उनाव जोङो लानांगौ लास्ट खालामसिगोन। गोजोनथियारि सोलायनाय बेयाव जोङो बिनि थांखि आरो बे हाबाफारियावनो थांखिफोरखौ नोजोर होनानै दिनैनि बे समाजजों लोब्बा लाखिनानै माखासे जोंनि समाजाव जाफ्लेबाय थानाय जाथायखौ जाफ्लेबाय लानानै थानाय गुबुंले सांग्रांथि मेल फैनो हानाय जेरै जोंनि नोङो मानगोनां उन्दै बैसोआव हाबा जानाय बर' गामिफोराव सोरनिबा हाबा जायोब्ला गोबां जौ बेदरजों दुगैनाय जौ बेदरफोरजों जोङो गोबां आलाय सिलाय जों जानाय नुनो मोनदों आरो जोंनि उन्दै बैसोआव लेबार मावनाय आरो गुबुन गुबुन जायगायाव थांनानै लेबार मावहैनानै गावनि जि बेसेन गोसा जिउफोरखौ जोङो खोमाना लानायखौ जों खोनाबोबाय थादों। मा होनो बेखौ बेंगालर केरेला मेघालयफ्राव थांनानै जोंनि गोबां लाइमोनफ्रा गावनि जिउखौ खोमानानै लाबाय। थिग बेफोरखौ जों नोजोर होनानै जोंनि बर' माहारिया सोलायथारनांगौखौ नोजोर होनानै जोङो दिनै नैबे जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव जोङो गिबि साइकेल रेलि गिबि बाइक रेलि जों हान्जा सुरनाय लादों। बे हान्जा सुरनायनि गेजेरजोंनो जोङो रायजोफोरनि मोनफ्रोमबो गामियाव हाबै जोङो रायजोफोरखौ लोगो हमनानै जोङो दान्दिसेबाबो 1 घन्टा बा 1:30 मिनिट घन्टा जोङो रायजोफोरनि गेजेराव जोङो बिबुंथि लाखिलांदों आरो बे बिबुंथिनि गेजेरजों जों बुंदों जे जोङो फैबाय थानाय समाव गेरेमसा बर' माहारि दानोब्ला जों सोलायथारनांगोन आरो जों सोलायहोथारगोन। मानो होनब्ला जोंनि माखासे दानि जोंनि माखासे लाइमोनफ्रा जोंनि फेनाय मुवाफोरजों गफबलांगासिनो दं आरो जोंनि मावनाय दांनाय माखासे हाबा हारिमुफोराबो जोंना गोमालांनो थांगासिनो दं। बेफोरखौ जों नोजोर बोनानै जों फिन आरो जोङो मोनसे गोदान गोग्गोमै बर' माहारि दानायनि नोजोर लानानै जोङो नैबे हाबाफारि मटर साइकेल रेलिखौ जों लानाय जादों। आरो लोगोसे जोङो बुंदों बर' गामियाव गामि हाबनानै जोङो बर' गुदि फरायसालिफोरखौ जों फोथांना लाखिनांगोन आरो गावनि बिमा रावजोंनो जोङो फरायनायखौ सोलोंथाइखौ लानो थाखाय जों खावलायदों। मानो होनब्ला जोंहा गावनि बिमा रावजों लानायाव जोंहा जेबो गिनांगौ गैया। जों गोबां फोरमानबो होनो हायो बर' बिमाजों जों जि रोंगौथि रोङोब्ला जोंहा मोनसे आब्रुथि गोनां सासे आबुं सोद्रोम गोनां सासे सुबुं जानो हायो। गियानजों जों बुंफबो आरो सासे बर' माहारि हिसाबै जों सिनायथि होनो हायो बे मुलुगाव। स' बेखौनो जोङो गामि हाबनानै रायजोफोरजों खावलायदों, रायजो दैदेनगिरिफोरजों जों रायज्लायदों आरो मोनसेखौ जों बुंबावदों, जोङो बुंदों अख्राङावबो जों बुंबाय थादों जे जोंनि लाइमोनफोरा माखासे मबाइलफोरखौ जों मोजां हाबायाव जों बाहायाखै, गाज्रि हाबायाव जों बाहायदों। दिनै जों ससियेल मिडियाफोराव नुदों, इउटुबफोराव नुदों जोङो माखासे लाइमोनफ्रा जाथावै आबजाथावै भाषाफोरखौ बाहायदों, नायथावै देहाफोरखौ देखायनानै माखासे समाजफोरखौ गुबुंले खामानि मावबाय थादों। बेखौ जों होबथाबोदों आरो उन्दै बैसो हाबा जानायखौ जोङो दा बै आयदाखौ लानानै जों होबथानो थाखाय जों खावलायबोदों। मानो होनबा जोङो दिनै जाय जिनिसा जोंनि समाजनि बेरेखा बेखौ जोङो टटेल बन्द' खालामथारनांगौखौ जों खावलायबोदों गामि हाबनानै।